हेल' लोगोफोर, नेचार पाब्लिकेशन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायना लाग्रोबाय। दा बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार रादाब आरो जोबोद इन्टारेस्टिंनि खोथा नोंथांमोननि सिगाङाव बेयाव दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनानै एसे एनै बुजिबाय जानो हागौ। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बिश्वजित दैमारि सार बिथांनि बे बिबुंथि। जायखिजाया हानजायावनो थाया मानो हारिनि मोजांखौ मोजाङा बुंखानांगौ होनदों आरो हाग्रामा बिथांनि बिटिआरआव जेबो गैया होननानै बुंनाया जुक्ति गैया होननानै बिथाङा बुंदों। दा बिथांनि रावैनो नायलांदो मा आरोबाव बिथाङा बिराद गोबां बायदिसिना खोथा बिथाङा बुंलांदों आरो जाय खोथाफोरा सैथो एबा गनायनानै लाथाव जानानै फैदों। दा बेयाव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै लानि बिथाङा फेसबुकआव पस्ट होदों गावनि पेजआव। बाहाय मा लिरलांदों नोंथांमोननि सिगाङाव फरायना होनि जे बिपिएफनि बिबान बानथ'नाय एबा एक्टिं हिसाबै गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि प्रबिन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बर' गोरोबथा मावफुंनायनि सायाव आंनि बुंनाय बाथ्राखौ आंनि गावारि बेक्तिगत बाथ्रा होननायजों लोगोसे बियो बिपिएफनि बिबुंथि नङा होननानै बुंनाया थारैनो सैथो बाथ्रा नङा। नै मा बुंदों नायदो दानिया। अब्ला बिथांनि मैया साननैसो सिगाङाव बिबुंथि लाखिनाया मा होननाय जाबाय गावनि बेक्तिगत बाथ्रा नङा, बेयो माने पार्टिनिफ्रायनो बुंनाय जादों। दा बिनिफ्राय नुनो मोनगोन बिथाङा बुंबावदों दिनैसिम बिपिएफ हानजायाव बर' गोरोबथाखौ लानानै बेबायदि जेबो आजावनाय थांखि गैया होनदों। गेदेमा मुस्रि प्रबिन बर' बिथाङा जायफोर बाथ्राखौ बुंदों बर' गोरोबथानि गेजेरजों एनडिएफबिखौ गुबै लामायाव फैफिननायखौल' बरायो एबा गनायथि होयो होननाय बाथ्रायाबो दासिम बिपिएफ हानजायाव नाजावजानाय थांखि नङा होनदों। अब्ला माबायदि थांगासिनो दं बारा नोंथांमोना नुगासिनो दङ। आरो बिनिफ्राय बुंबावदों बिदिनो बिपिएफनि लेङाइ आफादगिरि आरो आसामनि मन्त्रि मानगोनां मुस्रि चन्दन ब्रह्म बिथांनि बर' गोरोबथाया बायदियै एनडिएफबिनि केस बोखांनाय फिन जिउ राहा गायसनफिननायनि थाखाय जायफोर हाबा मावबाय थादों बेबो बिपिएफनि जेबो लाजानाय थांखि नङा होनदों आरो बिथाङा। आरो फारसेथिं बुंबावदों फारसेथिं बिपिएफनि मानगोनां आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा बर' गोरोबथायाव जेबो गैया आरो बेखौ बिपिएफ हानजाया मावफुंहोआ होननाय बाथ्रायाबो दिनैसिम बिपिएफ हानजानि नाजावजानाय थांखि नङानो। अब्ला साननानै नायनो गोनां जाबाय आरो बेयावनो बुजिनो हाबाय सिङाव मा बार दङ, नोंथांमोनहा नुगासिनो दङ। आरो बिनिफ्राय नुनो मोनगोन बेफोरो गासैबो सम आरो आबहावाखौ लानानै गावबा गाव बेक्तिगत बुंनाय बाथ्रासो होनदों। आरो बोहैथि बोसोरनि गिबियावनो जालांनाय बर' गोरोबथानि समाव गोरोबथानि रेबजेन्ट ड्राफ्ट कपिखौ बै समावनो बिटिसिनो भारत सोरकारा बिटिसिनि मावख'गोराफोरनि आखायाव गथायनानै होदोंमोननो आरो बेवहाय बिटिसि खुंथायनिफ्राय माबाफोर सोदांनांगौ एबा बुंनांगौ बिबुंथि दंब्ला बिदोंमोन होनदों। नैबे लाइना जोबोद मोजां नोंथांमोननि थाखाय, जोङो बेखौ नायनो गोनां। अदेबानि बिनि सायाव जेबो सोदांनाय एबा फोसाबनाय हरफिना लासे बे गोरोबथायाव आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे बिटिसिनि गाहाय बिथाङाबो साखि महरै सागान होदोंमोन। नैबे बाथ्रायाव नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बाहाय होनदों माने बिटिआर एकर्डनि जेनाखि एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टनि ड्राफ्ट कपिखौ फार्स्टआवनो सुक्ति खालामनायनि सिगांनो, एग्रिमेन्ट जानायनि सिगांनो बिटिसिआव अफिसियेलफोरजों लोगोसे दैथायहरनाय जादोंमोन। बाहाय नायफामनानै बुंहरनाय जादोंमोन बबेखौबा सोदांनांगौ दंबा सोदांखादो होननानै। दा बाहाय नाथाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बेजों लोगोसे बिपिएफ हानजानिफ्राय बेयाव जेबो अबजेक्सन खालामालासे चिफ मिनिस्टारजों बेखौ एग्रिमेन्ट खालामनानै बेखौनो अके खालामनानै हरनाय जादोंनो। अब्ला बैयावनो गोरोन्थि दंब्ला गोरोन्थिखौ सुद्रायखानांगौमोन होननाय जादों आरो बे बाथ्राया। बेनिफ्राय आरोबाव नुनो मोनगोन ओंखायनो बे गोरोबथायाव खेंसालियायैबाबो बिपिएफनि मदद थानाया रोखा होनदों। दानिया नायदो बेयाव नुनो मोनबाय बे ओंथियावनो दाखालि बर' गोरोबथानि माखासे फारिखौ मावफुंनायनि थाखाय आं सोरखारखौ साबायखर बावदोंमोन आरो गोजोननाय फोरमायदोंमोन। बेयो आंनि गावनि सानस्रिजों बर' हारिनि बे एसेबां गिदिर माखासे आयदाफोर होनदों। बाहाय बिथाङा जोबोद मोजां मोननानै बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बे मोजां मोननाय बाथ्राफोरा बयनिबो थाखाय गनायजाथाव। बेफोर जादों 1 नम्बराव होदों बिथाङा बर' बिजोंनि थाखाय आलादा बिथोनगिरि दानाय, बेखौथ' नांथारगौ। बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव महरै गनायथि होनो आवगायनाय, बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानो आवगायनाय, बर' रावखौ बिजिरसालियाव बाहायजानाय राव महरै गनायथि होनो आवगायनाय, बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ नांगौ बादियै प्रभिन्सियेलाइज खालामनाय राहा, बिटिसिनि गासै बिजोंनि फरायसालि आरो फरायसालिमाखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, बेफोरबायदि आयदाफोरखौ मावफुंनो लानायाव सोरखारखौ साबायखर बावनाया साफ्रोमबो बर' फिसानिनो बिबान होननानै आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन होनदों। सासे बर' हिसाबै आं जायखि आफाद एबा जायगायावनो थायाथों मानो बर'नि मोजांखौ आं बेरेखा खालामनो हाया आरो मोजांखौ बाख्नायालासैबो थानो हाया होनदों। आंनि जिउआनो हारिनि बेफोर जेंनाखौ लानानै हाबा मावनायनि गेजेरजों दिन थांबोदों। ओंखायनो बेफोरनि सायाव सोरनिबा मोजां मोननाय गाज्रि मोननायनि सायाव सोनाराजासे आं गावनि मोन्दांथिजों बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन। दा अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय जानो हागौ, हमनो हाबाय जानो हागौ। दा
बिथांनिसिम साबायखर बावनो नांगोन बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय। मानो होनबा साफ्रोमबो गेदेमाफोरानो नि बिटिआर गोरोबथाखौ गनायनानै लादों। बिटिआर गोरोबथाखौ आबुङै गनायनानै लाजोबनो हायाखैब्लाबो नैबे बिथांमोन बुंनाय बादि माखासे दफाफोरा जोंनि थाखाय बिराद गोनांमोन, जायखौ जों सिगाङाव मोननो हायाखैमोन। बेनि थाखाय जोङो गनायनानै लानांगोन। जायखिजाया हानजानियानो जाया मानो, माने बर' फिसा हिसाबै बेखौ गनायनानै लानांगोन होनदों। बेखायनो बिथाङाबो बेखौ लादों आरो। नोंगौ जोंनि थांखिया बड'लेण्डआनोमोन, नाथाय बड'लेण्ड मोनथ'वाखै, बाहाय बिटिआर मोनदों। दा बेवहाय गोबाङानो गोजोननाय गैया, बेयो नोंगौ सैथो बाथ्रा। नाथाय फारसेथिंजाय बे दफानि बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंनिनाखि माखासे नांथारगौ माखासे बिथिंफोर, बेखौ जोङो मोनफुंनो हानाय जादों। दा बेखाय जों बेफोराव माखासेयाव लाब जादों। दा बेनि थाखायनो बेखौ बुंदों आरो बिथाङाबो। दा बिथांनिसिम फिन साबायखर बावबाय। नोंथांमोनाबो आसा खालामो बिथांनिखौ साबायखर बावगोन। एसेनोसै, गोजोन्थों।